हेलो लोगोफोर, नोंथांमोनसिम मोनसे भिडिअ लाबोलायबाय। बेनो जाहैबाय नैबे जायगाखौ नुदोंना नोंथांमोना। पुरा इन्टारेस्टिं, बरिया भिउ, बरिया मोजां जायगा लोगोफोर। इयो नोंथांमोनाबो नायनो हागोन। सोरबाफोर बेरायनो फैनो हागोन लोगोफोर। मेरा नुदोंना बरिया फ्रेसखा, एकदम बेरायथावथावखा जायगाया। कृष्णचूड़ा दंफां दं इयाव फांनै, बरियाखा। नै नायना ला लोगोफोर, ओइ नुदोंना एकदम फ्रेसखा। बिन्दास सायाव गाखोनानै आरामसे जिरायनानै फन रायलायनो हायो सिख्लाफोरजों। मेरा बिथिंजाय फांसे दं। नुबायना लोगोफोर, बरिया मोजां जायगा। नै नोंथांमोनाबो फैनानै बेयाव इन्जय लाफैनो हागोन लोगोफोर। पुरा फ्रेस, पुरा निजोम जायगा निरा लोगोफोर। नोंथांमोनाबो बेयाव फैनो हागोन। पुरा मोजांखा, एकदम पुरा फ्रेसखा आरोना लोगोफोर। नै जायगाखौ नुदोंना, एकदम इन्टारेस्टिं। आंनि डुप्लिकेट केमेराजों नुवाखै, बरिया नुखादों भिउखौ। नै एकदम स्रां स्रांखा आरोना लोगोफोर। नै दा एकदम बिलाइ सिङाव थाखोमालायनो हायो नोङो। एकदम फ्रेस जायगा, फांनै दं। जायगाखौ नुदोंना, बरिया आरामखा। बेखौनो देखायनाय जाबाय लोगोफोर। जेबो भिडिअ गैथ'ला दा बर्थमान, ओंखायनो बेखौ खोन्थानाय जाबाय। दा नोंथांमोना नुनानै माबायदि मोनखो? मोजां मोनोबा अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर, साबस्क्राइब खालामदो। दोनथ'बाय लोगोफोर बिदिबा।